हेलौ लोगोफोर वेलकाम बैक टू चिकन क्रिएटर यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ चिकन क्रिएटर यूट्यूब चैनलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाखानो थाखाय खावलायनाय थाखाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपलोड होनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि स' लेट्स गो लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं गावनिनो मोसानाय दिन्थिनो आखायाव लादों नोंथांमोना नायलांदो बोरै जादों निस्सय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आं लाइफआव सानसेबो मोसाफेराखैमोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय मोसानाया बोरै जाखो दा भिडिअखौ नायलांदो बेटिं सार मोननिथिंबो जागोन सोबखौनो जागोन आरोना बादा गैया बिनो थांदो रायगोन गियो दे ला बिबारखौ ला बहाबोना नायनानै हो बांसिनले फार्स्ट सेमनो होबा बांसिन फ्रेसास जासिनो आइया भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो निस्सय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो
नोंथांमोननि मोनफा मोनफा लाइकआनो आंखौ भिडिअ खालामनो थुलुंगा होबाय थागोन। नाउ फ्रेन्ड्स, बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।